भेरिफिकेसनाव लोगो मोनहैबाय उदालगुरि ना साथामजों फैखामोन बाथौ दुमनायबो दंलायो दावखोनानैसो थाबाय ट्राकआनो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नै दा आङो विंगाराव दं दाबसे जायगायाव थांनोसैलाय दा मा जायगायाव थांनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो मानि थाखाय थांनो नागिरदों दा जुलासो नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर ओमफ्रायहाय दा जुलासो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा होमबा थांबाय थानोसै गारियाबो खारबाय नो होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा नै थांगासिनो एकदम दुब्लिबारिया बिराद साइज जानानै दं आरोना दा खोथिया फुनायनो माइ गायनायनो माने ओरैबायदि साइज नुखायो ग्रिनारिनो पुरा ओमफ्राय बेफोरबायदिखौथ' गामियावल' नुखासै जाहैबाय बेबायदि समायना दुब्लिबारिखौहाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गायखांजोब्बाय नामा आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदे जाय जायहा गायो न'आवहाय जोंहाथ' न'आव माइखौनो गाया जाहैबाय जोंना हाखौ जेराथिसो होनानै दोनो आरोना ओमफ्राय नै आङो फैयै फैयै नै लामा ससेयाव मा लोगो मोनफैगोन नै नायदो दावखोनानैसो थाबाय ट्राकआनो टट'आ साइड खालाम टट'आ जा रागा जोंबाय जोंना नै ड्राइभारा ओमफ्राय बै टट'खौहाय माने बोखारनो थिननो थांथारबाय आरो माने बयहाबो बे टाइमाव अफिस टाइम नालाय ओंखायनो बेचारा बेहाबो सिन्था जादों आरोना बयखौबो लानानैहाय जोंहा टाइम मथे सहैनांगौ आंनाथ' दा बयहाबो अफिस टाइमनि मानसिफ्रासो थाङो होननानैहाय ओंखायनो हाखु दाखु जादों आरो गावसिना गारिफोराहाय माने बयबो टाइम मथे खारनांगौ टाइम मथे सहैनांगौ नालाय बेखायनो बिदि लामा ससेयाव बिदि दिगदार जाना होबा गावस्राबो उसुबिदा जायो रायजायोनो आरो बेखायनो माने हाखु दाखु जाबाय बेसारा बेहाबो ओमफ्राय नै ट्राकआबो माने उनावहाय जेसिबि थिखोनानै दं ओमफ्राय साखाया समान जायाखै बेखायनो उल्थां फाल्थां जालाबाय थादों आयौ जुलदुं होनसिगोन नामा बेलाय बेसेबा गोबावनि उनावसो खारबोनो हाबाय जोंहाबो नै साइड जानानै खारबोनो हाबाय नै बेनो माबायावहाय ट्राकनि उनावहाय गाखोनानै दंमोन बेखौनो थिखोदोंमोन आरोना ओमफ्रायहाय मोजां जायाखै साखाया समान जायाखै बेखायनो उल्थां फाल्थां जालाबाय थादों जाय खामानिनि थाखाय फैदों बे खामानिया दाख्लै सानसे माने नैबे कालचारेल कमप्लेक्सआवनो जादों गौरां पार्कनि अपोजिटआव जे दङ ओमफ्रायहाय दाथ' लकेसना चेन्ज जाबाय बिएड कलेजाव जाबाय दा मैयानिफ्राय जादों बे बिएड कलेजावहाय ओमफ्राय दिनैबो माने जोबजासिम बेयावनो जाबाय थाखासिगोन बिएड कलेजावनो ओमफ्राय नै दा आङो गौरां मोनबाय ओमफ्राय गौरांनि दैयाबो नै बेसेबांबा गिदिर देरनानै दङ सहैनानै आङो टट' लाबाय ओमफ्राय बारा गोजानबो नंखाया ओमफ्राय नै बिराद साउन्ड आरोना बे माबायानो सिसि ब्लक होनाय ना लामायाहाय जा संख्ल'यो ओरैबायदि साउन्ड माने आंनि रायलायनायखौनो बारा खोनायाखै बेखायनो आङो भइस अभार होफिनबाय ओमफ्राय दा थांगासिनो दा आङो मानि थाखाय थांनो नागिरदों माने टेटनि इउपि टेटनि माबा भेरिफिकेसन दङमोन बेनि थाखायनो थांगासिनो आङो दा माने एसे लाजिनायसो मोनदों आरोना लोगोफोर माने दासिमबो गभमेन्ट जब गैया बेनि थाखाय खारथिंनांगासिनो माने खारनांगासिनो ओमफ्राय दा उन्दै गथ'फोर लोगो मोनहैगोन ओमफ्राय बिराद लाजिनायबो मोनदों उपाय गैया माथो खालामनो बिदिनो खारनांसिगोन जाहैबाय बिदिनो खारनांगासिनोखा ओमफ्राय दा नै आंनि सासे कलिगबो फैनो गोनां दङ बेहा टाउनावनोखा नालाय न'आ थाबनो सफैगोन ओमफ्राय आङो सोंहरनायबो जायाखै फैगोन ना माखो दा सहैनानै कल खालामसै साननानै आङो जेबो होनहरथासै दा फन हरसै साननानैहाय जा मानसिफोर नै सफैबाय नै बेयावनो हाबैनोसै र' आलदा रुमावबो भेरिफिकेसन जागासिनो नालाय खिन्थु आंनिखौ आङो नागिरनानै लाग्रोथारबाय ओमफ्राय आंनिखौ खालामग्रोनानै लानोसै बिनि उनावहाय आङो माने एसे नोंथांमोनजोंबो देखायनोसै बिएड कलेजखौहाय साननानैहाय ओमफ्राय खालामग्रोनानै लानोसै होननानै आङो फैग्रोथारबाय आरोना आंनि माबायावहाय आंनि रुमावहाय आंना रुमाहाय जेराव दं बेखौ आङो मोनथिखानायमोन नालाय बबेयाव जागोन आंनियाहाय ओमफ्राय नैबेनो आंनि रुम नाम्बाराहाय नैबेनो टेबोल नाम्बार 8आवहाय जागासिनो मोनबाय आंहा सिङाव हाबफैबाय
आं नै भेरिफिकेसन बेयावहाय खालामगासिनो दङ नै माखासेफ्रा आं हाबनो मोनबाय आरोना दसेनो फैनाय लोगो लोगो थाबनो डकुमेन्टसखौ रेडि खालामनानै लानोसै आङो होमबा जा मेरला मानसिफोर दङ ओरै बायराफ्राव मेरला ओरैहाय दा बेयाव हाबग्रोनानैहाय माने माबा नाम गाबज्रिग्रोखायो आरोना माने सिरियाल नाम्बार गाबज्रिग्रोखायो ओमफ्राय बेनिफ्रायहायसो जोङो मा होनो रेडि खालामनानै लाग्रोनो हाबाय बेयावहाय माखासे ओमफ्राय बैयावहाय नायसिगोन आरोना जोंनि डकुमेन्टसफोरखौहाय अरिजिनेलफोरखौहाय नायसिगोन माखासे लाखिसिगोन जेरक्सबो खालामनानै लाबोखाबाय जाबाय ओंखारबोबायबो आङो नै ओरैजों हस्टेल आरोना नै आंना बेजोंनो जादोंमोन नैबे लामा थांनायजों बैयावहाय ओमफ्राय नै माखासे जोंबो दङ नै जि आराम बाथौ दुमनायबो दंलायो बे लोगोआ माबा माबि लायफिननांदोंसोनो ओमफ्राय थांफिनदों ओमफ्राय दा नेथ'नोसै आं दसे बे आगैमोनाहाय माने अदालगुरिनिनो ओमफ्रायहाय आंनि भिडिअसफोरखौ नायो होननानै खिन्थानानै लादों आरो ओमफ्राय दसे बिसोरजोंनो दसे रायलायबाय आगैमोनजोंहाय ओमफ्राय फट'बो लाबाय ओमफ्राय थेंक इउ स' माच आगैमोन एसेबां गोजाननिफ्रायबो दि आंखौ अनसायो बेनि थाखाय गोजोननाय थाबाय बेखौनो खेबसेना आङो नोंखौबो बिजावजालिया नायगोन ना दाबो मोनाखै होनना खिन्थादो बे दाबो मोनाखै बेसारा बेनोमोन माबा लायनायाव मा होनो एप्लिकेसन फर्मखौनो बेहा लाबोआखैमोननो नैबे हस्टेलसो ना बियो नों फैफेरखाबाय आङो खेबसेल' फैदों माबायावसो बेबो मा होनोमोनलाय मा होनो ओहो सिगां एमएड लानो होननानै एमएडनि फर्मआव फैदोंमोन लायागारा आरे उनाव मेरला मानसि दंबावो दाबोनो दे बे साख्रियाव लागा बेखौ एसे रायनांगौसो बे साख्रि लानो फैबावदों मिथिबाय नुबाय है बुरिखौ बिदि जानोसै हामा ओमफ्राय साख्रि गोनांखासो बियो ओमफ्राय बे मानो फैदोंथाय आं बुजिना मोनाखै जोंथ' साख्रि नागिरनानैसो फैदों बेयावहाय बे भिरा बे गासिबो साख्रि नागिरनानै फैनाय ओमफ्राय बे मानसिया मा साख्रि नागिरना औ होनबाथ' मानो बिदि जायगा लागारनांगौ दे नोंसोर ओमफ्राय बिदिबा नोंसोर ओरै फैनानै जोङो टप बे जायगायाव बै जायगायाव जों टप मोनहैनायबा मोजां मोन ना नुबाय बिराद मोजां साख्रि मावगासिनो आं नैबेयावल' हाबफैफेरदोंमोन नैबे एडमिनिस्ट्रेटिभ ब्लकआवल' एमएड लानो होननानै एमएडनि फर्म होफैनाया बेयावनोमोन आङो ओमफ्राय एमएडखौनो लायाखै औ आंथ' माने जा लोगो मोनसिगोनलाय सिनायनाय बेबायदि साननानै लाजिहरखाबायसो माने बुरेरि अबे साख्रि नागिरनो फैलायबाय मोनसे समाव ओरै थांबाय थायोमोन आंबो लामा औ सोर बेलाय नै जोंना बेयावनो फैनाया दे जोंहा फट' लानोसै बेयाव भिडिअसो बे भिडिअखौनो लागोन बे साथामजों क्लिक खालामो इउएनआव साथामजों क्लिक खालामो जोङो ओमफ्राय बे खारग'लांबाय साख्रि मोननानै जोंना बे लामाजों फैबाय थायोमोन आं आगोलहाय बै लामाजों थांनांगौमोन जोंना बाबु बिफानि न'आ नोंथांमोना थांबाय थायोमोन ना बाबु ना मा नाम होननानैहाय काबियान्स आरोना ओरै बे लामाजोंनो माने माबा होनो काबियान्स बिफानि न'आ ओरै थाङोमोन आरोना बेखौ आङो खिथालांनो सानदोंमोन ओमफ्राय आंहा दा लामाजोंसो फैबाय दा काबियान्सआ माने आंनि फिसाज्लानि नाम आरोना नोंथांमोनजों आङो ओरै लामाखौहाय देखायलांनो सानदोंमोन खिन्थु आङो थाङासैना बेजोंहाय ओरै खाथिजों फैफिनबाय आङो ओमफ्राय दा नै थांनोसै गारि हमहैनोसै बाबाया माने खबर
मानो होननानैहाय लांफैनो ना मानो होननानै खिन्थु आं लांफैहोआसै थाब जाखाबाय होननानैहाय आङो एसे गोबाव थाबावनायसो जाबावबाय बिसोरखौ लोगो मोननानै रायज्लायबाय थानाय जाबायना ओमफ्राय माखासे उदालगुरिनि आगैमोनखौ माने लोगो मोननानै मालाय रायज्लायबाय जा मोजां गथ'फ्रा थेंक इउ स' माच आगैमोन मा होनो नायदोंबा ब्लगखौहाय नायदोंबा कमेन्ट सेक्सनाव खिथाबानो जाबाय दे रजबित ओमफ्राय सासेना सुबिता ना मा होनदोंमोन ओमफ्राय दा लोगो मोननानै रायज्लायबाय आगैमोनाबो ओमफ्राय फट'बो लाबाय आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच बिदि रायज्लायनायनि थाखाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै आङो ओंखारबोबाय बांद्राय मानसि लोगो मोनासै आरोना सिनायनाय एसे एनै लोगो मोनबाय ओमफ्रायहाय रायज्लायबाय माखासे होमबा दा थांफिननोसै रायजोफोर आं एसेबां माने माबो खेबनो जोबनो हायासै नागिरजोबनो हायासै माने गोबां मानसिफोरबो दङ ना ओमफ्राय बेनि थाखायनो आङो माने लाजोबनोबो हायासै आरोना ओमफ्राय दाबो माने एसे लाजिनाय मोनो आरोना गेजेर गेजेर बेबायदि ब्लग खालामलांबाय थानो ओंखायनो आङो बांद्राय खेबजोबनोबो हाया मानसि गोनाङाव बांद्राय रायज्लायजोबनो हाया ओमफ्राय एसे एनै लाबाय आङो क्लिप्स नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय भेरिफिकेसनावथ' ओरैनो बांद्राय जेबो नायाखै बिदिनो मार्क्सफोरखौ नायदों ओमफ्राय माखासे ओमफ्राय जेरक्सफोरखौहाय होबोजोबनांबाय खायसे खायसे बे एप्लिकेसन फर्मखौहाय लाबोआखैनो ओमफ्राय बेनि थाखायनो लायफिननांगौ जानानै फैदों आरोना ओमफ्राय सोरबा सोरबा होआखैबो खोमा नांगौ होननानै बुंदोंमोन आरोना आं सिगाङावनो बुंखानायमोन नालाय आं लाबोखादों आरोना ओमफ्राय होबोबाय आंबो ओमफ्राय थाबनो जाबाय आंहाथ' दखानाव फैबावबायसो नै आङो माने बियानैयाहाय खाजा बिहरदोंलाय आरोना बेनि थाखाय खाजा लांनांगौलाय माने फंबायजों गेलेबाथाय बेहा खाजा लाबो आंनो होमबासो गेलेगोन आं होनना बुङो नङाबा मबाइल नायबाय थायो ओंखायनो गेले आं नोंनो खाजा लाबोगोन होननानै बुंबोदोंमोन आङो दा लानानै थांसै बेनो माबा मा जाग्रा मोनो नैबावनो लानानै थांसै नै बेयाव लानानै थांसै नै बिदिखौ जाजायो बियो गोदोनि जाग्रा देसि पप्स नै गोदो बिदि जाजायोमोन ना थिंख्लां आसार लानानै थांसै नै बेनो आङो गोथाव मोनो बियो गोखै बेबो ओमफ्राय नैबे मेगन ना मा बिदिखौ जि जायो बे र' मा लानांगौ लाखानोसै आं रायजोफोर आङो नै जिनिसखौ लानानै थांनोसै होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौहाय ओमफ्रायहाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं